लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोरनो जोंहा बिमा फिसा थालि मैखुन लेमदो आरो अमा बेदरजों जानो दिनैसो फार्स्ट टाइम माने थालि मैखुनजों अमा बेदर जादो लोगोफोर ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो लाइक कमेन्ट शेयार खालामनो होदो आरो लोगोफोर शेयार सापर्ट खालामलायदो ओमफ्राय नै नानिखौ आङो बियो फुथुना दोन्दोंमोन आरो बियो गाबबाय थानायखाय ओमफ्राय बामनानै लाबाय ओमफ्राय दा जानो लुगैदो थालिर मैखुनखौ सायाबाबो जाया ओमफ्राय आङो सायनो लांबाय नोसै आरो लोगोफोर बामनानैनो उपाय गैया नङा होमबा लोगोफोर आरो थानो नागिरलाय बिदिबो थानो नागिरो गसंबासो थानो नागिरो एबार एमब्राबासोबो बिराद नै गाबबाय थानायखाय आङो फाफ्लियावबो लालायबाय आरो लानानैनो ओमफ्राय माबाखौ थालिर मैखुनखौ सायबाय आङो ओमफ्राय जोबथारनायसोमोन अल'ल'सोमोन लोगोफोर ओमफ्राय इयावबो एमब्राबाय थाबाय बियो इयाव गाबनायबाय थादोंमोन ओमफ्राय आङो थेवबो सायथारबाय आरो नै लोगोफोर आङो बारा गोलावै माबाखौ देखायबाय थानाय जायाखै लोगोफोर नै डाइरेक्टलि नोंसोरनो मोनहांनायाव देखायनाय जाबाय आलुबो होबाय थालिर मैखुन ओमफ्राय बुटबो गरनैसो गारख'ना होदो बेखौ देखायलायदि आरो खोथाबायनो ओमफ्राय नै बयलारजों आलु नोरसिं होनानै एवदो आरो बि फारसेखैजाबो नै जादों बिलाहि बाथोन ओमफ्राय नै बादाम बुट गरनैसो लाबाय ओमफ्राय नै बयलार दरसे आलु ओमफ्राय नै इयो जाबाय थालिर मैखुन अमा बेदर बेयावबो बुट गरनैसो होदों गारजि संख्रि होदोंमोन जानोसै आरो लोगोफोर मोनखांबाय नालाय नै जाबाय बादामजों गलायनानै बिलाहि चटनि अमा बेदरजों मेजेम गोनांखाय थालिर मैखुना मोजां जादों
बारा बेदर नुला गामियावनो थादोंमोन